Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा आसा खालामो बयबो मोजां दङ दा BTC गभर्नमेन्टनि साख्रि ओंखारगासिनो दङ कन्ट्रेक्ट जब एबा प्रजेक्टआव स' बेयाव माने एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बिदों आरो बबेयाव मोनगोन आरो फ्रेश केन्डिडेटआ मानो एप्लाइ खालामनो हायाखै गोबां कमेन्ट्स फैदों बिनि सायाव नोंथांमोननो आपडेट लाबोदों देन बेनिफ्राय नोंथांमोना आसाम टि इमप्लयिज वेलफेयारावहाय साख्रि ओंखारदों बेयाव डाइरेक्ट थांनानै इन्टारभिउ होनो हागोन एग्जाम जाया जास्ट नोंथांमोनखौ बायबा लानाय जागोन आरो बेयाव जायफ्रा सेलेक्ट जायो नोंथांमोना साख्रि मोननाय जागोन दा लोगोफोर बेखौनो जों नायगोन अफिसियेल साइडआव फैबाय नैबेयाव देन बेनिफ्राय जोंहा नटिफिकेसन नायगोन दा बे नटिफिकेसनावहाय मा होनदों आरो मा होनाखै जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन आरो लोगोसे BTC नि जबनि सायाव डिसकास खालामगोन दा गोबाव खालामा जों नटिसखौ नायनोसै डाउनलड खालामनानै दा लोगोफोर बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन वाक इन इन्टारभिउ डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना इन्टारभिउ होनांगोन भाइभा होनांगोन बेनो जाबाय कन्ट्रेक्ट जब 11 मान्थ्स नोंथांमोना मावनो मोनगोन दा बे पस्टआ मा रोखोमनि जों नायनोसै फैदो गोबाव खालामा एड्रेसखौ नोंथांमोना नायदो प्लेस अफ इन्टारभिउआव स्क्रिनशट खालामना लादो देन बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट थ' बेयाव नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय 3 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट नांथारगोन मिनिमाम बेनिफ्राय मेक्सिमाम दंब्ला मोजां 18 निफ्राय 40 इयार्स नर्मेला नाथाय STफ्रा 45 इयार्ससिम नोंथांमोना हायो स' लोगोफोर एक्सपिरियेन्स दङबा बांसिन नोंथांमोना चान्स मोनगोन दा नायदो लोगोफोर बेफोरबादि माखासे जबावहाय स' कन्ट्रेक्ट जबाव एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बियो आरो बिनि सेलारिया 10,000 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन साबा भेकेन्सि दङ टाइमा जाबाय 11 AM निफ्राय 4 PM सिम डेटआ जाबाय 25 नभेम्बर अके स' बेयाव सासे तेजपुराव पस्टिं जागोन बेनिफ्राय माखासे हेडक्वार्टाराव जागोन साबानि गेजेराव अके दा लोगोफोर इन्टारभिउआव नोंथांमोना बाय'डाटा लांफानानै गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन 10 पासनिफ्राय डिग्री पाससिम बार्थ सार्टिफिकेट बेनिफ्राय स्टेट डमिसाइल गांथाम फट'कपिस लांफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बार वाट्सएप नाम्बार गोनांखौ जाहाथे होयो जाहाथे नोंथांमोनखौ उनाव कन्टेक्ट खालामनो हायो दा बेनोमोन आरो लोगोफोर कन्ट्रेक्ट जबाव एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बिनाय थायो स' बेनिफ्राय टाइमखौ नोंथांमोना जाहाथे सहैयो 10 AM आवहाय N11 स्टार्ट जागोन दा लोगोफोर बेनो जाबाय कन्ट्रेक्ट जब जायफ्रा इन्ट्रेस्टेड दङ नोंथांमोना थांनानै इन्टारभिउ होबानो जाबाय आरो बेयाव भाइभा पास जायोबा नोंथांमोननो साख्रि होनाय जागोन स' बेनिफ्राय BTC साख्रिनि आपडेट जों दायो नायनोसै फैदो माबादि सिस्टेमाव बिनाय जादों क्वालिफिकेसन स' बेनिफ्राय लोगोफोर BTC नि साख्रिनि आपडेट दा बेयाव मानो नोंथांमोना एक्सपिरियेन्स बिदों आरो लोगोसे बबेयाव मोनो बिनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामदों दा बेखौनो आं नोंथांमोननो बेयाव माखासे क्लेरिफिकेसन होनो लाबोदों जाहाथे नोंथांमोना डिटेल्सखौ मिथियो जायफ्रा फ्रेश केन्डिडेट्स दा लोगोफोर ओरैबायदि जायो बेफोरबायदि कन्ट्रेक्ट जबाव हमना ला नैबेयाव 7 मान्थ्स दं अके थ' बे 7 मान्थ्सआव मोनसे प्रजेक्ट सोलिदों बेनो जाबाय स्कुल एडप्शन BTC आव दा बेनि सायाव माखासे भेकेन्सि ओंखारदों जेराव स' नोंथांमोना एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बिनायखौ नुनो मोन्दों दा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ ओरैबायदि जायो जायफ्रानोखि सिगाङो प्राइभेट सेक्टर बा जायखिजाया NGO मावखांनाय स' बिथांमोननो माखासे जायनोखि NGO बा प्राइभेट जायखिजाया अफिस थ' बिनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट होनाय जायो जे बिथाङा जोंनि अफिसाव मावदोंमोन 1 इयार बा 2 इयार्स थ' बिनि सायाव लोगोफोर दा BTC आव 3000 भेकेन्सि फैनो गोनां दङ हमना ला बे फैयोब्ला बेयाव स' एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नांलाया बयबो एप्लाइ खालामनो हागोन 8 पास 10 पास HS पास थ' लोगोफोर बे जाबाय मोनसे प्रजेक्ट बेखायनो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बिनाय जायो जेराव जायफोर मावखांनाय स' बिथांमोनखौ बेयाव चान्सखौ होनाय जायो दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बबेयाव मोनो स' बेनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामदों दा बेनि नोंथांमोना बुजिखाबाय जुदि मावागारा बोरै एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट मोननो स' नोंथांमोना बुजिबाय बेखायनो जि हागौ नोंथांमोना प्राइभेट एबा NGO बेफोराव मावग्रोनांगौ देन बेनिफ्राय 1 इयार 2 इयार्स मावखांनानै नोंथांमोना एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट लाना फैनानै बेफोरबायदि प्रजेक्ट जबाव स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बा नोंथांमोना इलिजिबोल जायो दा लोगोफोर जेब्ला गोदान BTC आव जब फैगोन अब्ला नोंथांमोना उइदाउट एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट एप्लाइ खालामनो हागोन नाथाय लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि माखासे प्रजेक्ट जबाव स' नोंथांमोनखौहाय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट लानाय जादों जेराव नोंथांमोना बयबो इलिजिबोल जायाखै दा लोगोफोर जेब्ला गोदान भेकेन्सि फैयो आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबोगोन